प्रकाश इउटुबारा थैसिगौमोन रायजोफोर बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा बिथाङा गावनो मोनसे लिरनानै होदों थैसिगौमोन गारियानो खैबारबा बेलथायदों जाहैदों बोरै एक्सिडेन्ट जाखो माब्रै नैबे भिडिअनि फुल भिडिअनि गेजेरजों मोनगोन मानसिया माने एकदम बोरैबा लामायाव भिडिअ लानायाव बोरैबा माने गावखौनो माब्रै मा जादों फात्ता मोनै बायदि जानाय नै भिडिअ फुल भिडिअ नुलांगोन हाबा जानाया दाख्लैसो बावाखैमोन बयबो मिथिगौ बिनि गेजेरावनो एक्सिडेन्ट ओरैबायदि गाज्रि कन्डिशनाव गारियानो सेस जाजोबनाय दा गवासै दहायसो गदोंमोन आखायाव दोलाबायसै थैनांबाय थादोंसै गवाखै एकदम नायदो दोलाजोब्बाय इयो बे नङा नैबेनिफ्राय एसे सिगांनिफ्राय नैबेनिफ्राय नैबेनिफ्राय औ गारिया थुख्रा जाबाय दंफाङा गुबाय बायजोब्बाय गारिनि लाइट साइट गासिबो आंनि गारिया एक्सिडेन्ट जानानै सेस आरो मानसियाबो नायदो माबायदि इसोरनि अननायाव आं जेने थेने बासिबाय आरो आंनि लोगोआ बिथिङा सालायदोंमोन बेबो जेने थेने इसोरनि अननायाव बासिबाय मालायनि एक्सिडेन्टखौ नुबाय थायोमोन नाथाय गावसो फार्स्ट दिनै एक्सिडेन्ट जाहैबाय आरोना फुरा गारिनि हालोदा नायदो गारिया नायदो माबायदि सेस बायजोब्बाय ओरैबो सेस गैला सेस बुजोब्बाय नै बेथ' दरजा सरजा गैला ओमफ्राय बिथिंना उननिया एसे मोजाङैनो दङ गारिया ओरैबायदि उल्टां फाल्टां बेरदों 10 बार 20 बारसो बेरथायदोंखादों आरो माने एकदमबारे फुरा बेयाव आं जिरायदोंमोन लोगोआ आंना गारिखौ सालायदोंमोन हेन्देलाथ' माबायदिथाय हेन्देला गैला एकदमबारे लाइन पे ऐसे ना प्लस तो है एयर ब्रेक होता है उसी हां साबी देखिए ऐसे ना गाड़ी लगी गाड़ी साबी ना हां गाड़ी साबी है ada sini mana मा खालामथ'सै बन्द' खालामथ'सै ना र' फिनिश खालामथ'आदानो र' दा गारिनि लेखाखौ लाबाय सेस बोरैबा मोदोमफ्रा आलौ गलाजोब्बाय खर'आ एसे सानाय मोनगासिनो बेखौ फुल बडि चेकआप खालामनांगोन मा जादों मा जायाखै एकदमबारे मानसियाथ' दा जेबो बे आखाइ बे दोलानाय मानाय बिदिल' बेखौ नुदों खिन्थु खर'आव एसे मा नांदों बोरै नांदों बेखौ आं मोननो हायाखै बेखौ फुल बडि चेकआप खालामबासो हमनो हागोन आरो ना लाइफआव फार्स्ट टाइम बेबायदि जाथाय जाबाय आरो ना उनाव आपडेटखौ होबाय थागोन आङो थेंक इउ